हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय सलायफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेबाबो हमनो हाखादों स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेरावहाय लानानै फैलायबाय गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों हमथा हाला ओमफ्राय लोगोफोर बे हमथा हाला बैसागु आपकामिं मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे बेबी नार्जारी आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिंसार बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हमथा हाला आपकामिं बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सन बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बिबि एन्टारटेनमेन्ट प्रडाक्सन प्रेजेन्ट चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल हमथा हाला बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाखाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्ला जाबाय बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दं लोगोफोर थाबैनो नोंथांमोना बिबि एन्टारटेनमेन्ट प्रडाक्सन प्रेजेन्ट चेनेलाव नुनो मोनगोन लोगोफोर थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो स' थेंक इउ फर वाचिं